खुलुमबाय लोगोफोर दिनै जानोसैलाय नैबे ना खर' लादों 2 केजिमोन ना खर'आ नैबे ओमफ्राय नैबाव एसे गेब्लेला गेब्ले दं ओमफ्राय नैबे ना खर'नि जुइस ओमफ्राय नैबे माबा मैगं गोथां ओमफ्राय नाफाम एसे लादों नै बिदिनो जानोसै सामब्राम दं नैबे होमबा जानायखौ सुरु खालामसै दिनैसो आं जाफेरदों 2 केजि गाहाम जानाय खर' नाखौ नैबे बिराद गिदिर नै एकदम गाला जोब्बाय काटला थ' होमबालाय लोगोफोर जानोसै ओमफ्राय दहायनो आं खिन्थाखादों नैबे 2 केजि खर'मोन ओमफ्राय बेखौ जानोसै आरोखि आं दिनै जाफेराखैमोन दिनै जानानै नायनो एसे माहिती मोनो ओमफ्राय नैबे ग्रेभि आरोखि बे खर'निनो ग्रेभि होमबा सुरु खालामसै लोगोफोर मोजां मोनोबालाय साबस्क्राइब खालामनायखौ बावनो नाङा दे नैबे आसार एसे बिदिनो जानोसै lagi belajar coba bilang mana semuanya kak berat milu आंनि बायदिबा नोंहाबो आंबाबो बे ना खर'खौ बारा जानो हानाय नङा बिराद मिलौओ 2 केजि खा बेयो मेजेमजोब हारसिं गलांजोबखायो बे मैगं गोथां मुला बेदर Vale.
बताइए ये पीस है खाइए और इसको खाओ थोड़ा हैं ये तो अच्छा है ना पीस है ये ब्रेन है ब्रेन पीस का ब्रेन खा खा के देखो ना अच्छा है अच्छा है ना इसको चलो होगा होगा इधर इधर रखना पूरा पीस का हेड है ना ब्रेन है ब्रेन अच्छा है हम भी खा के देखते हैं ये 2 किलो पीस का ब्रेन है थोड़ा और सही है हो गया बेबी थैंक यू बाय बाय ओके